मेम मेम मा जाखो? बाहेराव ना बाहेराव ना बाहेराव ना मा जाखो? मा जाखो? बाहेराव ना जेबो जायाखै। Oi, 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 oi. ला मोसौ बोरमा फरायनायाव गोसो हो। मेम सासे गोबोर गारग्रायासो मिन्थिगौ सोर मोसौ सोर बोरमा। ओइ आं गोबोर गारा आंनि आफायासो गारो फरायनायाव गोसो हो। मेम फरायनायाथ' गोसोआनो ज'आ। मानो? मेम गोसोआथ' नोंनि फिसालाजोंसो दंना। साला आंनि फिसालाजों लाइन मारिग्रा र' नोंखौ। मेडाम मेडाम दहाय बैग्रि जानायाव चिट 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 मेडाम बैग्रि बेगरा गारमायाव नांथाबाय। छी हाट खिब्रमा जय थां। बेसेबां लेखा दं नुवाखै नामा? मोजाङै फरायनांगौ। Oh no! साला मावजि सैमा बोरमा स्कुलाव मानो सानथाम फैयामोन? नोंहा मा जादों? आं फैयाखै र'। ओइ खुगा सिङाव मा बुखुबाय थादों नोंहा? मेम आंनि आइया ना गामिनि गथ'फोरखौ न'खौ फिदिंना लाबोनो होदोंमोन। आइयाबो जा जाम्बिखा ना। एसेबां गिदिर न'खौ आं मारै फिदिंनो? गथ'फोरखौ ओरैबायदि थिखांबायना सानथाम फिदिंखाबाय आङो। सालाफोरा सक्ति मोनजागुलायदों। साला दे फरायनायाव गोसो हो। दे बुं। दे नोंनि आखायाव थाइनै कमला दं ओमफ्राय नोंजों लोगोसे साथाम लोगो दं ओमफ्राय दा नों मा खालामगोन? सासेखौ मार्डार खालामनांगोन आं। ओइ मा खोथा बुंदों नों? खालि बुथारनायनिल' खोथा बुङो। फरायनायाव गोसो हो। ओइ बोरमा बारा दा बुखि नोंखौबो मार्डार खालामनांगोन आं। ओइ मा बुंनो सिगियो नङाबा दानो प्रिन्सिपालनो खोन्थाहैगोन आं। खोन्था आं गिया माथो। दे मोजां फराय। आं फरायबाथ' नों मार्कखौ होखानांगोन ना नङाबा नोंनि हौवानो थांना खिन्थानांगोन आं। हिन्दी सारजों दङ ना। नों आंखौ सिगिनो फैदों नोंखौ मा सानदों नों आंखौ हा मा सानदों? ओइ मेडाम बारा दा बुखि। उम्र सारी